साबारनायनि दाराव सिख्ला मेगन बेस्रां नोङो जानजिसेरे आदै मद' खानाय रुमबां नोङो नोंखौ लोगो मोनजेन्ना नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय फागोला बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जौलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव हारसिं हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङाव मिन्थिस्लाबै हरखाबै आंनि सिमांनि मुलुगाव गेलेफैखोमायो नों मिजिं होफैयो नों ना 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 फोरमायगोन आं गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायो